dulu खुलुमनाय जासिबाय दिनैहाय जोंहा दीपावली थामहिनबा जोंहा कालि फुजा बिनिनो आङो साफ्रोमबो जोंनि सुबुं माहारिनिसिम आंनि अननाय मोजां मोननाय आं गिबियाव जासिबाय दिनैहाय जोंहा खोब मोजां दिन होननानै बुंनांगोन जोंनि खुंग्रिं ओनसोलाव थानाय जा मोनद' आफाद जेरै खुंग्रिं बुदि बर' थुनलाइ आफाद खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद खुंग्रिं दख'रा बर' समाज खुंग्रिं प्राइमारि ट्राइबेल संघ खुंग्रिं जौगाखां आफाद आरो खुंग्रिं हिमालयान हारिमु आफाद बे मोनद' आफादा 14 सेप्तेम्बर 2022 इं अक्ट'खालि बे मोनद' आफादखौ जा जथुमा खुंनांगौनि थाखाय मोनसे बानजाय आफाद दानानै होनाय जादों बे बानजाय आफादा दिनैहाय फैयै फैयै जोंहा बे मोनद' आफादनि जे खुंनांगौ जे जथुमा बे जथुमानि जोंहा जा मोनसे मावख' बेखेवनाय हाबाफारि बेखौ जोङो एसे सिगाङाव जों फोजोबबाय आरो बे मावख' बेखेवनाय हाबाफारियावनो जा मोनद' आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोननि मावथि बिथांमोन जोंनि ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोर जोंनि ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन जा सानसुमै बिथांमोनहा बे हाबाफारियाव मैखोमै बाहागो लादों आं आसा खालामदों जे बे जोंनि फैबाय थानाय जे जथुमा फैगौ डिसेम्बर दाननि 1 आरो 2 अक्ट'आव जानो गोनां जे हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो निस्सय गाजा गोमजायै जों खुंफुंनो हागोन बेखौ मिजिं खालामदों आरो बेयो जोंनि खुंग्रिं ओनसोलनि थाखाय मोनसे जारिमिनारि जागोन बेखौ जोङो मिजिं खालामो मानोना जों गुबुन गुबुन जायगायाव दिनैहाय नुनो मोनदों बेबादि मोनसे जथुमायाव 6था आफाद बेबादि लोगो लांनानै खुंफैनायखौ जों नुवाखै बे जोंनि थाखाय खुंग्रिं ओनसोलनि थाखाय मोनसे खौसेथिनि नेरसोन जानानै थागोन आरो बे जथुम्मानि गेजेरजों निस्सय जोङो फैबाय थानाय समाव बे ओनसोलनि जौगानाय बे ओनसोलनि राव थुनलाइ हारिमु गासै बिथिंनि जौगानाय बिनि फारसे जोङो निस्सय आफादफ्रा गोथौयै सावरायलायगोन आरो थांखि लागोन आरो फैबाय थानाय समाव बे ओनसोलखौ गेरेमसा ओनसोल दानायनि थाखाय जौगाखां ओनसोल दानायनि थाखाय गोहोगोरा ओनसोल दानायनि थाखाय बे जथुम्मानि गेजेरजों जोङो मावफुंनो हागोन बा सावरायनानै जों थांखियाव लानो हागोन आं बेखौ मिजिं खालामदों आसा खालामो जोङो बयबो बे हाबाफारियाव जोङो मैखोमै बाहागो लानानै बे जथुम्माखौ गाजा गोमजायै खुंफुंनो हागोन आं बेखौ मिजिं खालामदों